लोमजाबाबो खारग'वा उदै सादों खर' सादों आथिं सादों होननानै उन्दुनाबो थानो हाया लोगोफोर बिराद जि गोथाव नुखादोहाय आंहा बिदि नुबाथाय माबा खननानै गब सोनोसो लुगैयोहाय लोगोफोर हेल' गाइस वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर नै दा बेसेबा आराम बार फैदो आरोना लोगोफोर बिदिब्ला आंनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर थुदो बिदिब्ला लेट्स गो टें टेरें नै लोगोफोर आंहा दिनै खाला दालि संलायनोसै नै खाला दालि सायना लाखाबाय आङो नै ओरैबायदि अन्थाइ मोन्दों नै लोगोफोर अन्थाइया नै जि अन्थाइ थाखायो आरोना खाला दालियाव बिराद अन्थाइ थायो लोगोफोर आङो खाला दालि बासिना लाखाबाय दायो आङो सुनोसै आरोना नै नाजों जागोन लोगोफोर खाला दालिखौ नै नाया ना कमन आरोना लोगोफोर नै कमन ना गिदिर नङा बांद्राय फिसासो आरोना फिसा फिसा कमन ना आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो संनोसै आरो आं नै खाला दालिजों कमन ना लोगोफोर जि गोथाव संना जालायनोसै आंहा नै दिनैबो कमन नाया गोजामोन आरोना लोगोफोर कमन ना गोजामोन नै कालार खारलायलांबाय आं हुफ्लेना कालारानो गैलायलांला ओमफ्राय नै खाला दालि फुवासे आरोना खाला दालि फुवासेयाव नै बेखिनि अन्थाइ ओंखारबाय आरोना नै लोगोफोर अन्थाइया बिराद थायो बारा बांद्राय गाज्रि नङा आरोना दिनैनि खाला दालिया बिराद मोजांमोन थेवबो अन्थाइया नै बेखिनि मान दङ आरोना बेलेग खाला दालिया बिराद अन्थाइ थायोमोन दिनैनियाव बारा अन्थाइ गैया आरोना नै दायो आं खाला दालिखौ सुना लाग्रोनोसै लोगोफोर बिथिंजाय आं गेसाव ओंखाम जानना होबाय आरोना नै ओमफ्राय आङो खाला दालिखौबो जानना होखाबाय आरोना नै ओंखाम जाननो आङो नै ओंखामा मोनबायानो गोदौगाबाय आरोना रानबाय एसे माबाबावसै एसे गेसाव फोमोनबाय आरोना लोगोफोर आं गेसाव संबाय ओंखामखौ ओमफ्राय नै इसिङाव आङो खाला दालिखौ रुगासिनो आरोना इसिङाव आं दायो खाला दालिखौ रुगासिनो नै अरदाबाव एकदम रुदो आरोना लोगोफोर दासो दै होनानै दिखांना होबाय आङो अर जरायनानै बिराद धङा खुदोंलै नै बेसेबा धङा खुखादों नै बना एसे सिदोब जादों आरोना लोगोफोर सान्दुं गोसाबाबो आं दिहुनना होआखै नालाय ओमफ्राय नै खाला दालिया आं दायो रुगासिनो रुइथोंसै बेसेबा गोबाव आं सोमनाबो दोननो मोनासै आरोना लोगोफोर मा होनो दासो जेनेबा सकनिफ्राय लाब्रबना फैनाय जाबाय नालाय ओमफ्राय सोमनो मोनासै आरोना एसे फुंफोराव लाबनायबालाय सोमना दोननो हागौमोन दसेसो नै लोगोफोर आं बथलाव थावानो गैया थाव सोना दोननो बावगारदों आरोना आं दायो थाव सोना लाग्रोनोसै आरोना नै फेमफ्लाबो लाखाबाय आङो ओमफ्राय थावा थारमाने सरना दोनखानाय दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बयाम बथलाव सोनो बावगारदोंमोन ओमफ्राय दायो आङो थाव बथलसो सोना लायग्रोनोसै आरोना लोगोफोर न'आव ओमफ्राय ना एवफ्राम फैनोसै आं फेमफ्लाजों थाव बथल लाखाबाय नै लोगोफोर दायो आङो थाव सोनो नागिरदों आरोना नै थावा नै लोगोफोर नै सरना दोनखानाय दङ आंहा बेखौ आं सोनोसै आरोना नै बथलाव ना एवफ्रामनो थावानो गैया बेखौनो ना एवफ्रामनो नागिरदोंमोन आं नै एसेल' दंमोन थलायाव नै लोगोफोर बारा बथलसेद्राय सोआसै आरोना आङो नै थावखौ एसेल' सोना लाबोबाय आरो एसे माने इमान माबा जागोन ना 100 300 400 ग्रामसो जागोन आरोना लोगोफोर माने आधा किल' जाथारासै आरोना ओमफ्राय आं बेखिनि सोना लाबोबाय माने सोब्रबबाय थागोन आरोना आङो बांद्राय बुरजा सोना लाबाबो दिगदारसो होनलाय लखबबाय थानो खस्थ' जायो सौ थांना होयो आंना माबा बुरजा थाङो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो नैखिनि सोना लाबोबाय आरोना ओमफ्राय आङो ना एवफ्रामसै दानियाबा लोगोफोर आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आरो लाइक खालामना गालां नोंसोर मानो लाइक होथारा लोगोफोर अनथारा नामा आंखौलाय लाइक खालामनांगौ लोगोफोर नायनानै कमेन्टबो खालामनांगौ हाजासे जि सोंनो गोसो सोंनांगौ मा बुंनो गोसो बुंनांगौ लोगोफोर नै बिथिंजाय आंना दालिया माबागासिनो आरोना नै गोदौसिगोन आरोना गोदौगासिनो लोगोफोर आंहा ना एवफ्रामसै नै ना लोगोफोर नै आं दायो गेस जलायग्रोना लानोसै आरोना आं गेसाव एवनोसै नाखौ एबार ओरैबायदि यामि संखानोसै आङो गोमो जालायनाय आरोना लोगोफोराव जि गोथाव जाखागोन आरोना सारायाव होजेनबायानो आं नै लोगोफोर नाखौ जि सिद्दोरखायोहाय फाग्लासो जि सिद्दोरखायो बेखौनो खर'खौ एवग्रोबाय आरोना आङो लोगोफोर एवफ्रामग्रोबाय खर'खौ नै लोगोफोर फ्राय जाबायानो खर'आ ना खर'आ फ्राय जाबाय नै आरामनो लोगोफोर हिन्जावफोरनि खामानिबाथाय न'खर बेंनाय न'खर सलायनाय ओंखाम ओंख्रि संनाय बेनोसै आरोना लोगोफोर न' साफा खालामनाय जानाय लोंनायनि मावनाय दांनायानो बिराद आरोना लोगोफोर हिन्जावफोरनि खामानि होनबाथाय बेनोसै नै ना एवफ्रामगासिनो आङो एवफ्रामखाङाखै दाबो नै खननै एवफ्रामबाय आरोना नै बेखिनिखौ खननै एवबाय आङो लोगोफोर नै बेखिनिखौ आं खननै एवबाय बेजों खनथाम जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बि दरथाम दंबावो नै बेजों खनब्रै जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो खनसेनो बुरजा होबाथाय सिथाबोना बेनिखायनो आङो एसे एवो आरोना लोगोफोर लोमजाबाबो खारग'वा उदै सादों खर' सादों आथिं सादों होननानै उन्दुनाबो थानो हाया लोगोफोर बिराद खस्थ'थार मावथारनांगौ नै बिमा बिफानि न'आवबाथाय खर' सादों उदै सादों होनबाथाय दुब्ला उन्दुना थाबाबो रायबाबो एख' ताल लायामोन दा इयाव रायजानो हाया लोगोफोर बिराद खस्थ' आरोना मावथारनांगोन
बेनिखायनो थाफाबा जानाङा दे बयखौबो होनखाबाय आं मानसिफोरा आरो सिख्लाफोरा आरो हौवा मानैनि ख्लाब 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 जाबाय थायो नुवाखै खस्थ'आ माबायदि हाबा जाना नायबासो मिथिगोन बेनिखायनो बेलेगफोरनिखौबो नायनानै लानांगौहाय लोगोफोर फाइनेलि लोगोफोर नै आंहा नाखौ एवफ्रामखांबायानो नै जि गोथाव नुखादोहाय आंहा बिदि नुबाथाय माबा खननानै गब सोनोसो लुगैयोहाय लोगोफोर आयौ जि गोथाव नुखायोहाय दानो गब जानायसो गैया मोनसे राइट खनगोनहाय ना लोगोफोर जि साफा जाखादों आयौ यामि जाखागोनहाय ओरैबायदि गोथाव जागोन खाला दालिजों आयौ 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 बेसेबा ओंखाम जाखानो हासिगोनहाय नै मोनसे लोगोफोर बेखौनो गब सोगारगोन दानो बाराबा आंनिया उपाय गैया लोगोफोर गरम बोथोरबाबो गोलोमबाय गोलोमनाया थेवब्लाबो बिराद आराम बार नांदो आरोना लोगोफोर बिराद बार फैदो बेसेबा हिट बार फैखादो आरोना नै बेसेबा साफा बार माबादो आरोना इथिं फैबासो बार नाङो जेब्लाबो आंखौ बिथिं फैनाय नुयोना लोगोफोरा नोंथांमोना आंखौ बिथिं जेब्ला फैनाय नुयो बिथिंजाय थङा फैलायबायसो हनै थङा फैदों नै लोगोफोर आंखौ ना एवफ्रामनायावनो नैयाव नायानो बेददेरना होदो आरोना बेसेबा नैयाव बादावलायदों आङो नै सिथर जाना दङ नै बेसेबा आलौदो आरोना लोगोफोर जे जोलोद जोलोद आलौगासिनो मा सुदानियाव ना एवनायावनो नानि खियानो बेददेरना होदो बे नानि खिखौ आङो गब सोखादोबो जाखाबायबो आं एवनानै नै सान्दुङा दिनै एसां गोसा नङा आरोना बाहाय खोमैलुलु बारबो फैसोदो बेसेबा बार खोलो खोलोबो फैदो नै दंफां बिलाइ मावनाय नुदोंना नोंसोरो नोंथांमोन लोगोफोर नै दंफां बिलाइ मावगासिनो आराम खोलो खोलो बार फैदो आरोना दिनै एसे साफा बार फैदो नै अखायानो एसे थाइफ्रिना होनानै आंखौ जिफोरखौ थिखांजोबदो ओंख्रिखौ नायहैलायनोसै आङो ओंख्रिया बोरै जानानै दङ गोदौहांबायानो नै ओंख्रिया अर नायनो फैबाय आरोना आङो नै गय सोमनाया नै जि आराम जाखाना दोङो नै गोबावथार जाबाय नालाय साफाथार जादों नैनि आरो माबाखौनो बोखायाखै आङो नै दैखौनो सोलायाखै आंनिखौ खनसेबो सोलायाखै ओमफ्राय नैनिखौ खननै खनथामसो सोलायबाय आरोना लोगोफोर नैनिखौ ओमफ्राय नैबे फिसानिखौ सोलायनायानो जायाखै ओरैनो दोनदो नै गय फिथाइयानो इयालासो जादोंमोन ओमफ्राय माबाबाय रेबबाय नालाय बिगुरा रेबलांबाय नालाय बिदि खम जाबाय आरोना अरा बेसेबा ब्लाव ब्लाव जोंखादो थङाबो ओंखारसोदो मोदैसो ओंखारजोब्बाय आंनिया गाबनाय बायदि नै थुङा जानानै बोरैबा गाबजोब्बाय आं लोगोफोरनि गोलोमजोब्बायबो थुङा जायै जायै नै इखिजा बार नांसोदोहाय इखिजासो मोजां थानो आं दासो नायसनदों नै माबाया ना बेददेरनाया नै इखिनिया गोजा जाना थाबाय नै लोगोफोर आयौ बोरैबा नायखा नै इखिनिया जि आलौखादो आयौ ज्रेम ज्रेमनो दासो नायसनदों आं नै गोजा जाना दं जि खोलो खोलो बार बारदो नै बाव जि बार बारखादो लोगोफोर फाइनेलि आंहा ओंख्रि मोनबाय ओंखाम मोनजासिगोन आंहा फाइनेलि मोनबाय आंना खाला दालिजों ना नोंथांमोन मोनबाय आरोना जि गोथाव जाखाबायदां नै लुगैदों नै लोगोफोर खाला दालिजों ना आंहा मोनबायानो नै जि गोथाव जाखाबाय लोगोफोर नै ना एवफ्रामनायाव थाव होनाय जादों नालाय थाव नुदो आरोना नै लोगोफोर नाया नै कमन ना जि गोथाव जागोनहाय लोगोफोर खाला दालिजों गोमो खाला दालि खारै नै लोगोफोर नायाबो जेव जेव होथारदों आङो नै दा हरावबो जानो थाथोंसै होनना होबाय आरोना लोगोफोर जों साथामल'सो नङाबा नै साथामल'आवनो होजोब्बाय आरोना लोगोफोर आङो नाखौ नै हराव दरनै दा दरनै जासिगोन आरोना लोगोफोर नै ओमफ्राय मा होनो ना खर'खौ आं फ्राय एवबाय आरोना लोगोफोर खर'आ नै लोगोफोर जानोसै जि गोथाव फ्राय एवखादों नै गोराननो फ्राय नै लोगोफोर जि गोथाव जाखागोन नै आयु लुगैनाङा दे लोगोफोर नै आंहा जानोसैलाय गोथावनो खाला दालिजों ना आरो ना फ्राय आरोना आं जेबो भाजा बानायासै बे ना फ्रायजों जानोसै आरोना लोगोफोर खाला दालिजों ना फ्राय तो गाइस आई एम ईटिंग राइस बहुत भूख लगी है मुझे बिराद ओंखाम उखैबाय लोगोफोर ओंखाम जानोसै दानिया दायो दसे उननिफ्राय लोगो मोनलायसिगोन लोगोफोर हाय लोगोफोर नै आंहा ओंखाम जाखांनायनि गय जालायनोसै नै फाथैया दिना गोमोनसो आं गोथां हानो हायाखै सुनैबो लाखाबाय नै ओमफ्राय माने गया खुगा बुङाबा जाया नालाय नै फिसा फिसाथार खैथा लाखानाय आं खानब्रै लाखाबाय नै जानोसै आं दा इखो गबनो खानाया लोबदोंमोन रानाखै सिङाव बिनिखायनो आं हेगारना लाबाय नै आंनि खानाया नै गनानै बेसेबा गोबा जाबाय लोगोफोरनि खानायानो गैला ओमफ्राय दायो आं गय जानोसै नै सुपारि बायदि जादो बिरादनो मासे गोरा गयो लोगोफोर खानायानो गनानै आंनिया नै गोबाथार जाबाय खाला दालिजों ना जाखांबाय आं लोगोफोर
खानायानो आंना गनानै सेस बरबाद आंनि खानाया देबदोंमोन आरोना आंना ओमफ्राय गेजेराव रानाखै लोगोफोर अखा हानायाव सोमाबदो आरोना लोगोफोर बेनिखायनो मा होनो एकदम माने पिक्सारखौनो मोजां नुला आरोना नै गोसोम जाजोब्बाय आरोना दा फैबाय दासो लोगोफोर आं मबाइलखौ दसे चार्ज होना लाग्रोनोसै दसे उन्दुनोबो ओंखारदों आं दसे उन्दुनो थानोसै लोगोफोर दा बिदिब्ला लोगोफोर दसे उनाव लोगो मोनफिनगोन लोगोफोर दासो उन्दुनानै सिखारबाय आङो दसे उन्दुलांदोंमोन आरोना जि उन्दुनो ओंखारदोंमोन आंखौ ओंखाम जाखांनानै ओमफ्राय दसे उन्दुलांनानै आं दा सिखारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो हानायमानि शेयार खालामना हो लोगोफोर आरो आंनि भिडिअ सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाखि लोगोफोर बिदिब्ला बाय बाय